खुलुमबाय बाथौ सिबियारि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन उयार बाथौ जिम चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि आघोन फोरबोनि भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो सानबाय। खुलुमबाय जोंनि गामिनि बिदिबा नायलांदो। थ' लोगोफोर दिनै आघोन फोरबो, बे फोरबोआव जों देग्लाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय रजं बोराइ रजं बुरै जाय बिथांमोना गिबि जोंनि आइजें आइला जोनथोर मेसिनारि बेफोरखौ सोरजिनानै गालांबाय, बिथांमोननि मुङाव दिनै जोङो आर'ज खालामगोन आरो आफा बोराइ बाथौनि खाथियावबो आर'ज खालामगोन। बेखौनो आं नोंथांमोननि खाथियाव दिन्थिनो नाजादों। नै गारि आरो पावार टिलार ट्रेक्टर गासैखौबो लाबोजोबनाय जाबाय। जोंहा गं 14 न'खर दङ जोंनि गामि आफादा, 4 नं मैदेरसालि उदालगुरि जिल्ला। थ' गासैहाबो गंफा गंफा बाइकफोर स्कुटि बेबायदिनो दंजोबखायो लोगोफोर। बिनिनो एसे गोनांबो दङ जोंहा। थ' गोबां गैद्राया नङा, गामि आफाद हिसाबै दङ होनना बुंना लानांगोन लोगोफोर, एसे गोग्गानायजों। जियानो जा नोंथांमोननो आङो बेखौनो दिन्थिलांबाय, नायलांदो। Jai Afa Borai Bathौनि जय आघोन फोरबोनि बाथौ धोरोम गेवलांथों गेवलांथों बाथौ धोरोम गेवलांथों जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जानो नांगौ आरो सुबुं गासैबो पापनिफ्राय उदां जानो नांगौ, बेखौ बेयाव फोरमायनाय जादों। बे मोनसे गाबनि गेजेरजों गुफुरा जाबाय गोथार आरो खौसेथि। थ' लोगोफोर, दौरि आफामोना जोंहा दायो दै गोथार सारनानै होबाय। जों दान्दिसे समनि उनावनो फारि फारि रजं बोराइ रजं बुरै आफा बोराइ बाथौनिसिम आर'ज खालामगोन खौसेयै। दै गोथार सारखांनायनि उनाव गासैबो जोंनि लाबोनाय आइजें आइला गारि मथर गासैयावबो फोथा फोनगोन दौरि आफामोना। दै सारखांनाया जोबोब्ला नोंथांमोना बेखौबो नुनो मोनगोन। नैबे अहं ओम ह्रीं क्लीं फुत्से ओम ह्रीं क्लीं फुत्से ओम ह्रीं क्लीं फुत्से ओम ह्रीं क्लीं फुत्से दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ सोरजिगिरि राय। थ' लोगोफोर, दायो आर'ज खालामनाया जाबाय एबा जोब्बाय। दायो आं बिथांमोननि गेजेरजों दान्दिसे सम मोगा मोगि मानगोनां आफादगिरि बिथांनिसिम लानो सानदों, बिथांनि खाथियाव थांनानै। दा बिदिब्ला बिथाङा मा फोरमायनो सानदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों, बेखौ दान्दिसे सम नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै। अन्नानै नायलांदो। खुलुमबाय बयनिसिमबो। जोबोर मोजां नांदों बाहागो लानानै। बाथौ धोरोमनि जि दिनै मोनसे गोथार हाबाफारि, बेखौ लानानै गाजा गोमजायै खुंनायखौ। दा आं थोंजोङैनो नोंथांमोननिफ्राय फंनैसो कमेन्ट लानो सानदों जे दिनै थारैनो बाथौ धोरोमनि दिनै ब्रैथि फोरबो। दा माबोरै मोनदों नोंथांमोना एसे फोरमायदो। जोंनि 4 नं मैदेरसालि गामिनि दिनैनि बे गोथार जोंनि बाथौआरिफोरनि ब्रैथि फोरबो आघोन फोरबोनि बे गोथार हाबाफारियाव जों दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जोङो सिगां जिखिना
गोदोनि दिनाव जिखुनु हाबाफारिखौ जों मावनो हायाखैमोन दिनै जोङो बेखौ मावनो नाजादों माने जोंनि जिहेतु रजं बोराइ गुरुमोननि थिननाय बायदियै जोंनि जिथु मावनाय दांनाय आबाद मावनाय जोंनि बायदिसिना लाइ लथर माने गारि मथर गासैखौबो जोङो दिनैनि बे आघोन फोरबोनि गेजेरजों माने बावनानै जों आफा इसोर बोराइ बाथौनियाव बेखौनो बोर बिदों जाहाथे जोंनि मावनाय दांनायाव अरायबो आफा इसोर बोराइ बाथौआ हेफाजाब होगोन आरो जोंनि मटर गारि गासैबो सालायनाय एबा दावबायनाय समाव जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ बायदिसिना जाब्रबथायखौ खालामहोआ बेनि थाखाय जोङो आफा इसोर बोराइ बाथौनियाव आर'ज गाबदों आरो लोगोसे इयुननि समावबो जों बेबायदिनो माने बोसोरफ्रामबो देग्लायनि बायदिनो माने बेबायदि मावलांबाय थानो नाजागोन बेखौ आसा खालामदों। बेबायदिनो जोङो गोदो नुयोमोन बिश्वकर्मा समाव जोंनि फ्राय बाथौआरिफोराबो बावोमोन दा बिदिबा बिश्वकर्मायावबो नोंथांमोनहा बावो नामा बेबायदि एसे बेखौबो फोरमायना होदो अननानै। बिश्वकर्मायावथ' जों बांसिनानो बावनाय जाया खायसे खायसेया माने गोदोनि माखासे खान्थिफोरखौ गारनो हायैयाव सम बिदिनो सावरायलायनाय गैयैयाव माने गावनि गोसो बायदि मालाबा बावो नाथाय दा आं आसा खालामदों दिनैनिफ्राय जों जाहाथे हिन्दु धोरोमनि जिथु बिश्वकर्मा फोरबो एबा बिश्वकर्मा फालिनाय बेखौ जोंनि बाथौआरिफ्रा एबा जोंनि गामिनि बाथौआरिफ्रा दिनैनिफ्राय टटेलि गारगोन बेखौ आं आसा खालामदों इयुनाव माने इयुननि हाबाफारिफ्राव गासैबो माने गारगोन होननानै आं आसा खालामदों आरो। जोबोद मोजां बिदिबा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बाथौ सिबियारिफोरनिसिम माबाफोर मेसेज होनो सानगोन नामा नोंथांमोना? बेखौनो मेसेज होनो सानदों जाहाथे जोंनि धोरोमनि जिथु खान्थि एबा निति बेयो जोंहा हिन्दु धोरोमजों जेबो लोब्बा गैया जोंनि धोरोमनि माबायानो आलादाखा जोंनि धोरोम बिजाबा आलादा जोंनि नेमखान्थिया आलादा बेनिखायनो जोंनि जायफोर बाथौआरि बिथांमोना दिनैसिमबो माने बिश्वकर्मा एबा बेबायदिनो हिन्दु धोरोमनि माखासे खान्थिफोरखौ फालियो बेफोरखौ फालियालासिनो जोंनि गावनि थाखानाय जि खान्थि बेखौ माने रजं बोराइनि जिथु आसार खान्थि बा रजं बोराइया फोरोंलांनाय जिथु नियम बा खान्थि बेखौ फालिलांगोन आं बेखौ बयबो बाथौआरिनिसिम माने खावलायहरदों। साबायखर थाबाय गोजोन्थों। Aham, Om Hring Kling Potse, Om Hring Kling Potse, Om Hring Kling Potse, Om Hring Kling Potse, Om Hring. Tohaya Pabrai Batu, Om Rasi Rasi Rasi. Baik, apa lagi? खाम्फा बे बर' हारिनि मोनबा सानथौनि गोथौ बाथौ
गायनो बावाजों सिजौ हे आफा इसोर बियो जोंबो जय आइ बिमा माइनावनि जय जय इहौ बुरैनि जय जय भान्दारि कुमारिनि जय ओंखाम गोदान जानायनि जय ओंखाम गोदान जानायनि जय ओंखाम गोदान जानायनि जय जादो